मानदाय विधानसभा आछुक थाई बिसिम खबजागनाय जत कामी आमचायनो थांगै लुकुरावनो नायतुक नायतुगै बिरमानो क्लाय तंमानि जोंजाला क्लाय तंमानो नायतुक नायतुगै चुबाय तंमानि मांगपिलि बुखुक नायसा देबरमानि थानाय सालगो जों बुखुक नायसा देबरमा मानदाय विधानसभा आछुक थाई बिसिम खबजागनाय कामी कामी थांगै रि चुमकरै मासिम जराव कसांमा मानि तंनाय रंना रि कुतुं बागमानि चामुं करिंगै बियालै तंनाय लुकुरावनो माइरं बागमानि आबनो कारै वा बल फालै सामुं तांगि जानाय रंनो बायथांनि रांबाय चुबामानि मांगपिलि कासे फेमा हाय गराक सालो मानदाय आदि ब्लक बिसिम खबजागनाय आसिगर एडिसे विलेज बिसिंनि सयगरिया गामियाव थांगै नुखुं करै नक गबाय मुबाय किचिक मिचिक बुखुक सुदिन लक्ष्मी देबबरमानि नक न तांगै रिनानि बागै यापरि रिमानि मांगपिलि कासे फेगासिनि कक्तमाव हदानि सामुं तांनाय जे बुखुं नायसा देबबरमा बायथानि रांबायनो आसालो तीन हायकाबो नुखुं रिना बागै बुखुक सन्ध्य लक्ष्मी देबबरमानि नखुंग सगिका तीन पाइतलांगै यां बुखुक सन्ध्य लक्ष्मी देबबरमानि नक नुखुं किचिक मिचिक न सुनामै रिनानि सिमिया बिनि नुखुंग नांगमानि जे मानसक चुबा मुंबरिनाय बुखुं नायसा देबबरमानि साका कक्तमन थुमनाय रंनो यां हापांनि थानि मुंसा माइनो आंनि तंमा जरा हापांनि थानि नक माइनो आंनि तंमा जरा बुखुक नायसा देबबरमा चाकरा जुग बुखुक सुदन लक्ष्मी देबबरमानि नुखुं किचिक मिचिक न सुनामै रिनानि यापरि नामाबाय खातुंमानि कक साका बुखुक सुदन लक्ष्मी देबबरमाताय बिनि नुखुंनि लुकुरक नायनेदि तिनिनि चिनि कक्तमा नायतोंना जतटुकु दङ नगनो सेकांगो सालकिसा सेकांग नगनो फुरुकमानि अब कायसा सिनि बुकुक सुरजलकी देबबरमा मानदाय 11 नং मानदाय विधानसभा केन्द्रनि बिसिङाव खबजाक सगरिया कामिवो बुकुकनि नग बेलेखेने सुगिया बुकुनो बेलेखेने किसि बुकुनि छाताय साइकिरिनि बागै बुकुकनि तंनानै चारानि बिनि रांपुइसा सिमिनो बिनि अक्स पुंदरा सिमिनो ब आजि मानु हाइपर जताबखा बिनि अक्स पुंनानै रांपुइसा सि आजि माया बिनि नुखुं ता बिनि नखुक बरक तांनानै बेलेखेनो बर रांपुइसा करिन बागै अभाबनि बागै दिनै बुकुक बबा हाकेनो नासिक तैनो नासिगैनो बिनि नक नुखुं किसिगनो नासिगै हासिसिगि मातरिका बिनि नक नुखु बेलेखेने किसिग यांगो सोंनु फाइका इनके गोबां मानो हापांगो पाल्टक जागमानि सीपीएम नि आमाला बहाबा हाइनो 25 बोसोर सीपीएम नि आमाला साइथामपुर बाबुकुन मुंसासो माइयानो साइकेनार कनाका आर परे ताबो आईपीएफ टी बीजेपी हापांगो 5 बोसोर कामानि परेबो ताबो मुंसा माइको जागा जागा करं जागा बरक गर सुसान गर नक रेखा पाका रेखा टी नंजाना दै लामार ओहनि रखनाका ताबो बुकुन अरखा मुंसा सपाया कोन खनावो ता मुंसा पान सपाय माने बसं आं अलरेडी हाइबो नुफाइका नुगरै कुन पान आव हाइ कक्त मारनो नुगै अब हाइ न्यूज संनो नुगो अब हाइ तमंग रनो नुगै छिनि खरसा बुकुक मानदानि न जिरि नाइसा देबरमा म बेलेखन खारियागु बेलेखन खाकियरै म बेलेखन मकल मुक्ति कलाय थुइचाइ मालिया हने खनावो ताइ नुक फायो बबतिनि अनुखुंना सामरि दानि लेपा जाकानि उकुलगो नुखना बबिनो अनक न बुकुक छिनि सजुलके देबरमा छिनि बुकुक साखरा जोंनि नक न बिनि साक बाइथां बनो लेपाय केलांनाय ते बनो बाहेरको तीन डक्टर नगरक थामक लांनानै छिनि बसकांगा सकांगा फेमिलि छिनि बुकुं नायसा हाजि हेंगा नरनो फुंनाय ताइ किसासक जरा मान केके बुकुं नायसानि बुखानि ककनो बसंखरानाय ताइ छिनि बुकुक सुजरलखिनि नगरक बाहेरको बुबु साइसा करि बदरनो नायतोनि लुकुरक नरनो खनानाय नग बसकां सा फुंनाय मा तंका ताइ बाहेरक दिनि अबाहाय नखुंगो सुबा फैके छिनि बुकुक जक नायसा अब आगि बुदा अबाहेरको केबो जागारको सुबा जाखा बा सुबाखा बेलाय हामनाय मारिव जोंनि आसिगर बिसिबाय कबकजाक सयगेरा 3 नং वार्ड दिनै जोंनि सुजलखि देबरमेन नक्त आबत जों तो मेम्बार हिसाबै जों नायखल लायखांगाय जों तिफ्रा मथने उद्योग गेताय जिन गलै लाइसाबो दङ बिनि उद्योग खाय जों सालायखा अफिसराव गासु लायो हिंखि लाइसा समनाय संबो खरमांखा खरमाउन परे हिंखाय जों भिजिट खायखा कलैन तो विजिट खालिका ये फाइलिका गै बिनि संजारो जों नुक दंना वाटि बाखांखायसे बिनि थना साना जागा करि कतर कमिको ताबुबो मासिना माल ताबो हर बन्दसे तंग मा तंग गया एक साइले बिसिंगो आबुनि बागिनो बनो जों इको सिन मनाय लाइसा संबायखाय अफिस रग जुगाजुग खाले तिफ्रा मथनि उद्योगके मनाय लाइसाबो गसिका थिया सेदरा खाइलेन सुबासो खाइलेन तिफ्रा मथनि बिसिंगो नरक तंगदि नरक बायाको बेखनो जों सुबासो खाइलेन आसक बसर सीपीएम रक 25-30 बसर चलि थांका ओ नगरक न नासे नायकलिया जों हनिबा तिफ्रा मथ फाइबा बसोबा 2 बसर चिकबले हिजाबता आसक बायजों ताम खाइ माननाय
गावनि बागै जों जे सिमानि मत जों जे सिनाय नुंनाय जोंनि तिफ्रा माथारावै जगाजग नालाय मा सालिखौ इनके 25-30 बছरको नानाय सिमिको दग दुबान बकरी चिनर नग बकरी बंनि बरक सेमेसे लाइ थाङो कायसे कायसे नखुङो कायचिनो आसिगर मजाबो तीनटा साइकेल नक लाइ दं माय खामायान दं लेप तीन बन्द आपति अवस्था इनके तब आईपीएफटी बीजेपी फायुका बरक 5 बছर चलिखे बन कुन फुनि ओ सिस्टेम इनके जों ताइजाम होयो आसं कक साइफाइ लुकुरावनो बाहायसु बाजाक माने तीनजो दामखौ जाना मोसं कक लुकुरावनो तो खूब काहानो वानसुगो हमते हाइके तेबो सिनी लाइसेस मनाइ लाइसेनबो तेबो काहाम काई हमते रखै सुबा थुन नै आं मा बिलाइ ता अनकि तै सालबोसुनि बिसिङो तांफै कमप्लिट दं न तै अर तंनानि तै कयदिन नांनो अब त तै बिसि त नांला खलाइके हाङै त तै 2-3 दिन नखैनो एमने हाफ मा लायन काइ मा दं तै नि सिनेमो आं सिनेमो कै सुबल देबर जागाने ओ जागा नां काइसे ब्लक कमिटिनि मेम्बार बो दङ के लोकेलनि मेम्बार बो दङ नखुं दक बा अबाहाय तंनानि जानानि करि हिनो सिगाङावबो नखायके बनाय फिमान परे ताबो तिनो बाहायके नगक तांनि पेमेन्ट नुबो बाहाय रमा तंता गावको काहाम न ताम ताम रि फैके न ताम ताम रखलाय तंबर ताबो नग्रो नानि को तंता साबरि अब इनके बरुं लता साब लाइसन लाइसन गबो बाहाय रमा तंखानि नि बखाबो आ साखाता नाय तंना लुकुरनो ताम को कजाना मुसुं नों नग न मा कापा हन तंता नाय तंना लुकुरनो ताम को कजाना मुसुं तै ताम कुन छ न अब हायके तिनि सुबा ताम सुजुलके पाराखे सगरिया निनि नों साबो बाय तं इनको आन बसाबन जंगो गा अनगो नों साबो बाय तं माने आगी बाबु तंग बाबु थैके आं हाब तंता ओके आ पर बोसोराव मा बालका बाबु तंब्रु को माने बालका हांगाकाय गथर नाङै तिम गो गथा ओंखाय नों अनु खुंबो ताबो साबो बाय तंनाय इनको आन बसाबन जंगो निबो साबनो आच्छा ताम खायने बसा इनको ओकलो लगे अरन तंलाय नगन बेलाय खाकसांमों मानो उमतिखे हायमान नुगुन्या आसक जराव कस्तं तंग माने हायजा बेलाय लुकुरंनो हामबाय मारबो नरंनो बेलाय न हामबाय मारबो उमतिखलाय सुबा मान बागै इसोर तब नंनो हामबाय खायतो हेने आसंता अब हाय रक बिनि नुखुंगो जुगिया रक कुंरक नरंनि नोंबो ताम कलाय आनि मा नि नामा कलाय अब हाय सुगिया नुखुंगो नि नामा न सुबा फायके सुबा नायरंनो ताम सानमु तंताय बस थांगो तब को कसाना मुसु बरंनो बेलायनो आमतिखे नाय मानि बागै तब कुसुगो काथौ हेने मा या फारुता उमतिखे लाय सानो एके नाफे मान बागै बेलाय हामबाय मारबो तिप्रा मथानियावनि बेलाय न हामबाय मारो एके सुबा मान बागै पाइफलाय हामबाय मारोता बखाबाय आसंता अनग्र खामियारं बागै ताय एलाकार तने रक केबरं ना फेके केबरं थानि रक सा सा के अब हाय रक नखवा गितका बा किजि गितं खारक साया नायफेनि बकरे केबो केब नायफायनाय बकरे अच्छा निर्मुखे आने मुखे सीता अपाराम बु आइ परान बंखे सयगरिया अच्छा ओके के वान सुकै नोङो बाहायके लामा रक लाके ननो त बेलेखिनो तापुक नुखुंनि बर रक बेलेखिनो मुखु जा खासामा मानजा इसन थानि बर दिने त इसन थानि बर ननो सुरिने हिसाब बो बाहायरो वान सुते बसखार रक बो बाहायके लुकुरनो सुबानाने त अनुखुं रक ते बका हायके बुंनि खासामा पावरिनाने त खासामा तंनानि बागै पुलाङा हामबाय कक्टमा थंनाय जगानि निउख के कक्टमा एक्सप्रेस न आना लगिर फाइमानि बागै ओ जगाओ कुतु खाका तंनाय न ब्लाइ खाना हामबाय मारो अब हाय नुखुंगक आनि मकल बखांगक तु फाइमानि बागै बखाओ के ब्लाइ न मुखुंगु बंग सिमिया के बकबां मा किप्रा खागक किनि बगक तंगु खिउदिया नुखुं बगक न आं थुबाङानि कुबै न मुखुंगु आनि बखाबाय इ बखाओ इ लांमो फां तंखाक आं थुबाय खाङै अब आंनि पुला समाय नक ताङै मानि आं किनि नगो फुंगि मांखा तामनि हेमाले बिनि आंजेफु खाङाका बिनि तंगानि नकरि बो बिनि बुनि नग थाङै समा तंगैसु हंगे आं मा हिंकाका निगुनि हाव तंगैबा तमानि बुनि नग थाङै तंगानि निगुनि हा निगुनि नखला निगुनि हा निगुनि सासन अब आंनि नखनि त आंबो लेंला थाइनाङै बुलेना ए ओ लेंला थाइ rei ga mano be hai building kangi ri me afano dalang paki kangi me afano
kini ngok phango ke sakaham ke repairing khai ngai khau ke kangi gari mangno hnge ang ba kha ba kawe bonga kangi ga ngangi phaimani aboni bisingo bini harok mane tonggak ngai ro kakak mukak nukha aboni bisingo ba ang je mangkhak ang khlai ka lepaka to bo ang bonga kaham ke tongi gari mangno hngi wang khogi ang bing ngok phaimani Boba heke once